हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायनानै लाग्रोबावबाय जों दिनै दुरान्ड काप नायनो फैबाय फुटबल खेला मानो होनबा दिनै बड'लेण्डजों उरिस्साजों दङ बिनि थाखायनो आंबो खनसे दिनैनि लास्ट नालाय बड'लेण्डनिया बिनि थाखायनो आंबो फैथारबाय दखान बन्द' खालामनानै जों फेमिलि ज' फैबाय आरोना बोरायबो दं बानायखानानै लालायनांगौ जों दा मेन गेटआवनो सफैबाय लोगोफोर माने आं गिसिब रेडि खालामनानै लानो नागिरदों माने गरम जायोबा ओरैबायदि खस्थ' मोनो नालाय जों दा गामिनि दखानाव आरोखि जों दा सिङाव हाबफैबाय लोगोफोर मानो होनबा दाबो खेलाया जाथ'वाखै जों ओरैनो प्रग्रामखौ एसे नायनोसै होननानै एसे एडभान्स फैबाय आरोना जागासिनो बिदिनो सिंगारफोर दंमोन जांगिला सिंगार ओमफ्राय आलिसा सिंगार दंमोन सानै ओमफ्राय बिजनिनिफ्राय मोसाफैदों माखासे लकेलनि बिदि मोसानाय मानाय नुबाय आरोना ओमफ्राय कपिराइट फैयो नालाय आं जेबो भिडिअखौनो लानो हायासै आरो फुरा इन्जय नायगासिनो जों बड'लेण्डआ फुरा सोहां जागासिनो सोबसिनसिगोन नामा आजाया फुरा बुटकालाय जाखावगासिनो प्लास्टिकआव मोनलायनाय होआसै खेलाया स्टार्ट जाबाय लोगोफोर मानो होनबा भिडिअखौबो गोलावद्राय जायो नालाय आं बारा माबा खेबनाय जायासै ससे होबाय आरोना ओमफ्राय बड'लेण्ड माने उरिस्सा गरसे सोजेननायखौ आं एसे फुलानो होनाय जादों ओमफ्राय होथे जायो नालाय बारा मोजां खेबनाय जायाखै आरोना ओमफ्राय आं रंजानायजोंनो माने बड'लेण्डआ जे गोनै सौफिनदों बेखौ खेबदोंब्ला बेखौनो मोजां नुवासै आखाइ मावलामावदों ओंखायनो होनाय जायासै मोनसे गलजों सोनानै दंफिनो दे सुलाय जा सुलाय दे सुलाय खनसेल' सुरा दे खनसेल' सु दा देरहानायनि दे जा मोजां सुदोंमोन बियो नाम्बारखौनो नुहुरस्लाबासै बिदिनो मालाय बायदि दाना थिखो जालायलांबाय सोदोंमोन बल खेला गाबोन बोरैबाबा थरायोथ' बिदि होख्रावबाय थाबा सिटि मारिलायो बड'लेण्डनि जै बड'लेण्डआ गरनै सोबाय लोगोफोर उरिस्साखौ मानो होनबा बिसोरबो फार्स्टआव गरसे सोजेनदोंमोन आरोना ओमफ्राय बिनि उनाव सुख'नानै आरो गरसे सोफिननाय जाबाय ओरैबायदि भाग्य मोजां माने टिफिननि उनावसो सोजोबदों माने गरनैखौबो आरो ओरैनो सोसिन ओमफ्राय टाइमा एसेल' नांसिगौमोन जोबनो बिनि सिगांनो आरो गरसे सोबावबाय आरोना भाग्य दङ देरहानायनि नों देरहागोन सानखादोंमोन नामा आं जेनगोन सानदोंमोन आंना उल्थासो जाखायो आंल' जेनगोनसो नंदोंमोन अखा
जाबाबो ओरैबायदि खस्थ' नायदो आरो बिसोर नालाय रंजाखांजोबबाय नै खालामदों नामा बा बिहिर जागोन नालाय ओंखायनो एसे लासै थांनाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय जों थांसै जोब्बाय खेलाया बर'लेण्ड देरहानानै नायफैबावनो लुबैलायबायहाय मालायनिखौबाबो एबार